बर' बाजार फरायसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थिया गोजोन आरो आब्रुथियै जोबलांबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार फरायसालिमानि बिसायख'थिखौ थांनाय सानखालि मेहेरगोनाङैनो खुंफुंनाय जायो। खुंफुंनाय बायदियै फुंनि 8 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम बिसायख'थिनि भट होनाया जायो आरो बेलासिनि 4 बाजियाव बे भट होनायनि फिथाइखौ फोसावनाय जायो। बिसायख'थिनि फिथाइ बायदियै लोगो आफादगिरि मासियाव करमेश्वर दैमारी, गाहाय नेहाथारि मासियाव रादाब औवारी, लोगो गाहाय नेहाथारि मासियाव धनन्जय गयारी, गेलेमु नेहाथारियाव रमा ब्रह्म, हारिमु नेहाथारियाव नीलकमल गयारी आरो थुनलाइ नेहाथारियाव बिनायसा बसुमतारिया देरहासार जानो हायो। बिसायख'थि जोबखांनायनि उनाव देरहासार जानो हानाय बिजाथिफोरजों लोगोसे मदद होगिरिफोरनि मोखाङाव खोब रंजानायखौ नुनो मोननाय जायो। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय यख'थ हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। यख'थ हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना यख'थ हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।